खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेरामि लांनाय एम्बुलेन्सआ दैयाव गलांनायाव सासे बर' आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों दैबाना जाफुबाय थानाय समावनो गंसे एम्बुलेन्सजों बेरामिखौ गवालपारानिफ्राय गुवाहाटी फारसे लांनानै थांनाय जादोंमोन नाथाय थांबाय थानाय समावनो कासादालाव एम्बुलेन्सआ दालांनि रिलिं सिफायनानै दैयाव गोग्लैदों जायजों एम्बुलेन्सआव थानाय सासे बर' आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन साब्रैया जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो बिथांमोनहाबो जोखोम जानो गोनां जादों दैयाव गलांनायनि उनाव बिथांमोनहा मददनि थाखाय खावलायनायाव माखासे सुबुंफोरा बिथांमोनखौ मददबो खालामनो नाजादोंमोन नाथाय सासे आइजोखौ रैखा खालामनो हायाखै आरो साब्रैया जिउ रैखा मोननो हादों जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय आइजोनि मुङा मनमति बसुमतारी आरो जोखोम जानाय साब्रै सुबुंनि मादाव साथामानो मनमति बसुमतारीनि नखरनि सुबुंफोर मुङा फारियै किकं बसुमतारी 50 बोसोर बैसोनि महन बसुमतारी 22 बोसोर बैसोनि बसन्ती ब्रह्म चौधुरी 45 बोसोर बैसोनि लोगोसे एम्बुलेन्स ड्राइभार साजिदुल इस्लाम 19 बोसोर बैसोनि गुबुन गारिखौ बारनो नाजानायावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै खौरां मोननाय जादों जौ लोंनायाव सांग्रां जा नङाबा नोंथाङाबो लोगो लोगो थैनो हागौ आयेन बेरेखायै बानायनाय जौ लोंनायजों आरोबाव 37 सुबुंनि जिउ खहा आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ रिपर्टनि बायदिब्ला 100नि गोबाङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं जायनि मादाव माखासेया गोब्राब थासारियाव दङ आयेन बेरेखा जौ बानायनायजों लोब्बा थानाय साब्रैखौ दासिम एरेस्टबो खालामनाय जाबाय आरो जाथायनि सायाव बिथा खालामनानै एसपिजों लोगोसे डिएसपि 3 इन्सपेक्टर आरो 3 साब इन्सपेक्टरखौ सासपेन्डबो खालामनाय जाबाय बेनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट कालेक्टरखौबो गुबुन जायगायाव ट्रेन्सफार हरनाय जाबाय तामिलनाडुनि कालाकुरिची जिल्लायाव जादों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला माखासे फालांगिरिफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय आयेन बेरेखायै खम बेसेननि केमिकेल जेरै मिथेनल पेस्टिसाइड्स बायदि होनानै जौ बानायनानै सिखावै फानदोंमोन बे जौखौ लोंनायनि उनावनो खिनाय गोबानाय उदै सानाय बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जादों सुबुंफोरा जायजों दासिम 37 सुबुंनि जिउ खहा जाबाय आयेन बेरेखा जौ बानायनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनानै जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होयो बेनि थाखाय बिथोन होदों तामिलनाडुनि गिबि मन्त्रि एमके स्टेलिन बिथाङा आरो गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय बेरामिफोरखौ जाहाथे फाहामथाय होनो हायो बेनि थाखाय स्पेसियेल डक्टरबो थिसननाय जादों रां जाख्ल'नायनि दायाव फिन हमजादों हाग्रा बिफाननि अफिसार गलाघाटनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार डिएफअ ज्ञान रन्जन दासखौ रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा हमदों सासे थिखादारनाव 30,000 रां दाबिदोंमोन ज्ञान रन्जन दासआ बेनि उनावनो रां लाफुबाय थानाय समावनो हमजादों फोरमायथिनाय बायदिब्ला थिखादारनि वर्क अर्डारखौ जाहाथे केन्सेल खालामा बेनि थाखाय थिखादारा खावलायनायाव थिखादारनिफ्राय 30,000 रां दाबि खालामदोंमोन नाथाय रांखौ होनो गोसो गैयैलाय बिथाङा डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो खौरां होदोंमोन बेनि उनावनो जे सानानै हमनो हादों डिएफअ ज्ञान रन्जन दासखौ हाग्रा बिफाननि सोरखारि न'आव रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा T20 वर्ल्ड कप गेलेनायाव फिन भारतनि हान्जानि देरहासारनाय इन्डिया आरो आफगानिस्ताननि गेजेराव क्रिकेट गेलेनाया जादोंमोन जेराव इन्डियाया 47 रानाव आफगानिस्तानखौ फेजेननो हादों भारतनि हान्जाया 181 रान खालामनो हादोंमोन जेराव आफगानिस्ताननिया 134 रानल' बानायनो हादोंमोन T20 वर्ल्ड कपनि सुपार 8 बे मेचआ बारबाडसनि ब्रिजटाउनाव जादोंमोन जेराव भारतनि गेलेगिरिफोर जसप्रीत बुमराह अर्शदीप सिंह सूर्या कुमार यादव हरदीप पांड्या बिथांमोननि गोख्रों गेलेनायजोंनो भारतआ 181 रानखौ बानायनो हादों बेनि मादाव सूर्या कुमार यादव बिथाङानो गाव हारसिङै 53 रान बानायनो हादों हरदीप पांड्या बिथाङा 32 रान बानायनो हादों बेबायदिनो भारतआ T20 वर्ल्ड कपनि बे गेलेनायाव देरहासारनायखौ मोननो हादों बिटिसिआव फैनाय 140 कौटि 87 लाख राङानो गिदिंनानै थांफिनबाय बेखौ मिथिहोदों एमसिएलए प्रेस मुसाहारिया बिटिसिनि रां बजाखौ लानानै एमसिएलए प्रेस मुसाहारिनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 18 आरो 19 अक्ट'आव जानाय 2024-25नि बाजेटआव UPPL सोरखारा गोबां जौगानायनि खामानि मावदों होननानै फोरमायथिदों नाथाय 2023-24नि बाजेटआव 800 कौटि रां फैदोंमोन नाथाय बे रांखौ बाहायजोबनो हायैनि थाखाय 140 कौटि 87 लाख राङानो गिदिंनानै थांफिनदों बेनि अनगायैबो 2024-25नि बाजेटआव
803 कौटि रांल' फैदों जेरावनाखि मोनफ्रोमबो बोसोराव 10% बांनो नांगौमोन नाथाय जौगानायनि खामानि मावदोंब्ला बिटिसिआव फैखानाय 140 कौटि 87 लाख रांखौ मानो खरसा खालामनो हायाखै आरो मानो 10% राङा बाङाखै होननानैबो सोंथि खालामदों एमसिएलए प्रेस मुसाहारिया मिरुनिफ्राय 1500 कौटि रां मोननो गोनांमोन बे राङाबो दिनैसिमबो फैयाखै मा प्रजेक्ट लाबोनो हाखो बेनि सायावबो सोंथि खालामनाय जादोंमोन बेयाव मोनद' प्रजेक्टआव 115 कौटि 71 रोजा रांनि खामानिया जागायबाय होननानै बिटिसि सरकारा बुंदों नाथाय बेफोर खामानिफ्रा दासिमबो जायाखै टेन्डार प्रसेसआवसो दं बेनि थाखाय थाइसेबो राङानो फैयाखै होननानैबो फोरमायथिबावो एमसिएलए प्रेस मुसाहारिया लोगोसे बुंथिबावोदि इउपिपिएलनि बुंनाय आरो खामानि मावनायफोरा गोरोबा एक्स एनडिएफबिनि बेलायावबो थांनाय बोसोरनि बाजेटआव 204 एनडिएफबिनि केसखौ बोखारबाय होननानै बिथांमोनहा बुंथिदोंमोन नाथाय बेनि लिस्टखौ बिनायाव दिनैसिमबो होनो हायाखै जायनाखि गोरोबथा खालामग्रा बा सागानगिरिफोरानो सोरखाराव दं अब्ला मानो एनडिएफबिफोरखौ गोदानै जोबथेसालियाव दैथायहरनायखौ होबथानो हायाखै होननानैबो बुंथिबावो प्रेस मुसाहारिया दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाला फिन बेल मोनबाय जौनि केसआव थांनाय 21 मार्चआवनो ईडीजों एरेस्ट खालामजादोंमोन अरविन्द केजरीवाला बिनि उनावनो बिथाङा जोबथेसालियाव दंमोन खालि लकसभा बिसायख'थिनि समावल' बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनो थाखाय बेल मोनदोंमोन बिथाङा बेनि उनाव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो जोबथेसालियाव फिन थांफिननो गोनां जादोंमोन बिथाङा दा फिन दिल्लीनि रौजी एवेन्यू कर्टआव 1 लाख बन्डनि गेजेरजों अरविन्द केजरीवालनो बेल होबाय अरविन्द केजरीवालनि उखिला बुंथिनाय बायदिब्ला अरविन्द केजरीवालनि हेंथा ईडीआ जेबो फोरमान मोनालासे अरविन्द केजरीवालखौ एरेस्ट खालामदों माखासे सुबुंफोर जाय ईडीजों जेरा खालामखाजानाय अदेबानि सोरबा एरेस्ट जाखानाय बिसोरनो बेल होगोन बायदि लब दिन्थिनानै अरविन्द केजरीवालनि हेंथा बिसोरनिफ्राय स्टेटमेन्ट लानानैसो ईडीआ अरविन्द केजरीवालखौ एरेस्ट खालामदोंमोन होननानै फोरमायथिदों रौजी एवेन्यू कर्टआ बेल होनाय समावबो साइन लानायाव जाहाथे 48 घन्टा लेट खालामो बा उन खालामो बेनि थाखायबो ईडीआ खावलायदोंमोन नाथाय बिजिरसालिया बेखौ रिजेक्ट खालामदों रौजी एवेन्यू कर्टआ बेल होनायखौ लानानै फिन दिल्ली हाइकर्टआव चेलेन्ज खालामबावदों ईडीआ रायजोआव दासिमबो दैबानानि महरा सोलायाखै रायजोनि दाब दाब जिल्लाफोरावनो दासिमबो दैबानाजों लोमसावजानानै दङ बेनि मादाव करिमगन्ज जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन दैबानानि गोहोम जानायखौ नुनो मोननाय जादों जायनाखि जुब जुब अखा हानायनि थाखाय दैबाना जानायजों करिमगन्जनि फ्राय गोबां फरायसालिफ्रानो दैनि सिङाव थानो गोनां जादों अदेबानि दैजों लोमजानो गोनां जादों बेनिखायनो करिमगन्ज जिल्लायाव 19 आरो 20 अक्ट'आव साननैनि थाखाय फरायसालिखौ बन्द' फोसावदोंमोन दा बेखौ बांहोनानै 22 जुनसिम फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो थाखाय फोसावबाय करिमगन्ज जिल्लायाव करिमगन्जनि अनगायैबो गवालपारा बङाइगाव जिल्ला बाक्सा चिरां बेफोरनि दाब दाब जायगायावबो दैबानानि गोहोम बङाइगाव जिल्लायावनो 205 गामिया दैजों लोमसावजानो गोनां जादों 205 गामिनि मादाव मानिकपुरावनो 94 गामिया दैजों लोमसावदों बेनि उनाव दांथलाव गंसे बङाइगावआव 2 गामिफ्रा दैजों लोमसावदों बयथामारियाव 2 गामिफ्रा दैजों लोमसावदों सिजनागावआव 76 गामिफ्रा दैजों लोमसावजानो गोनां जादों दैबाना जानायनि जाहोनाव बङाइगाव जिल्लायाव गुबुन मोनसे जाथायबो जादों सासे 2 खावसे बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया गेलेफुबाय थानाय समावनो हरखाब फैनाय दैया उन्दै गथ'साखौ बुखारनानै लांदों गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना ओसीटी पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी कैटरेक्ट सर्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO कैटरेक्ट एंड ग्ल'क'मा स्पेशलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS
MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों